सोरखौनालाय रसमाया गोमाबायलै नैबे मानसिया गोमानानै दं दायो लोगोफोर नैबे जोंना आब' रसमाया गोमानानै दं दायो अहा दंथाय मोनथिया दा माने फेसबुक इउटुब गासिबो नैबे आब' रसमानिल' भिडिअ फैगासिनो दं आरोना अहा दंथाय गोमानानै दं दायो जोंहा नै एस जुकिं सारा माने मा बुंखोथाय आं बारा खोनालाय लांदिया ना खुलुमबाय लोगोफोर साइकेल इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दायो थांनो नागिरदों जोङो डिमाकुसि थांनानै ओमफ्राय जोङो थांगोन भुटान ओमफ्राय जोंना गारिया नै मेक्सिमाम मिउजिकसो ओमफ्राय नै ओरै आदायाबो फैबाय रेडि जोंना नै टेरपाल बख'नाय दायो जोङो बेयावनो उन्दु थांगोन आरोना बेयाव जों दसे रेस्ट लायै उन्दु थांगोन इनिफ्ला जोङो दायो थांबाय थानाय लोगोफोर ब्लगखौ स्टार्ट खालामबाय नायलांबाय थाब्लानो जाबाय चलो लेट्स गो जों बेबायदि उन्दु थांगोन आरोना दायो लोगोफोर डिमाकुसिनिफ्राय जोङो थांगोन भुटान दिनैनि ब्लगाव मा माहाय देखायलांबाय थानि नायलांबाय थाब्लानो जाबाय मा मोनखो उदालगुरि दैफां मोनबाय हलाय दैखौ एसे ओमफ्राय ग्लासा जोंनिया नै गारिनि ग्लासाव हाद्रि बादोंमोन एसे साफा खालामबाय दायो गारि फैदों ट्रेन फैनायखाय जोङो दायो दसे थाथ'बाय आरोना लोगोफोर बड'लेण्डआव दं जों दा बड'लेण्ड बिटिआरआव बड'लेण्डआव लोगोफोर नै ट्रेना ट्रेन फैनायखाय जोङो दायो थाथ'दों लोगोफोर नै बे ट्रेना जोंनि दिकियाजुलि स्टेसनजोंनो थांगोन दै एसे लोंनानै लानोसै चलो नै जोंना दायो खारसिगोनलाय गारिया स्टार्ट होलायबाय ट्रेन फैदोंमोन दायो ट्रेनाबो थांबाय जोंनिया गारिया खारफिनो रेडि जोङो दा भुटान थांगोन भुटान ओमफ्राय जों दासो दैफां मोनदों आरोना लोगोफोर उदालगुरि बड'लेण्ड बिटिआर मोनबाय आरोना जों लोगोफोर आंथ' उन्दुनासो दंमोन नालाय माला बिसिबां उन्दुदों फाटाखौनो मोनदिया उदालगुरिनिफ्राय ना लांफानोसै जोङो दा जानो थाखाय भुटानाव उदालगुरिनिफ्राय लोगोफोर लकेल ना बेटा टब्ला 20 टाका ना मोनदिया खांख्राइसो दं नै खांख्राइ नै साम' बियो साम' गोलाव ओमफ्राय बे जाहैबाय खांख्राइ ना गैया बे जाबाय बानलु लानोसै नासो लानो फैदोंमोन नाखौनो मोनदिया लोगोफोर ओमफ्राय खांख्राइ दङ साम' दङ आरोना ओमफ्राय बानलु लाबाय चलिब कि सिङा আছে নাকি হে কোন চলিব রাস্তাত পেলে দিলে কি উঠাই লৈ যাব সবে উঠাই ল'ব লোকেল না জলকীয়াটো লোকেল বানলু দুটা বেশিছে लोगोफोर जोङो ना नागिरदोंमोन ना मोनदिया इनिफ्राय बे जायगाखौ मा जायगा होनो खिन्थु जायगायालाय उदालगुरि आरोना हा थ'दो ओमफ्राय बानलु लाबाय बानलु दा अरखावनांगौ बानलुखौ सोरखौनालाय रसमाया गोमाबायलै नैबे मानसिया गोमानानै दं दायो लोगोफोर नैबे जोंना आब' रसमाया गोमानानै दं दायो अहा दंथाय मोनथिया दा माने फेसबुक इउटुब गासिबो नैबे आब' रसमानिल' भिडिअ फैगासिनो दं आरोना अहा दंथाय गोमानानै दं दायो जोंहा नै एस जुकिं सारा माने मा बुंखोथाय आं बारा खोनालाय लांदिया ना लोगोफोर जोङो ना लानो थांदोंमोन नाखौ मोनदिया साम' ओंखारदों नाया माने दसे थाबनो जोबोनो नाया माने थाब जोबो जाहैबाय बेनिखायनो जोङो नाखौ मोनदिया ओमफ्राय बानलु बायबाय बानलु लाबाय दायो सिबलायबाय आरो जोंना गारिया लोगोफोर
क्लियार लोगोफोर बड'लेण्डआव उदालगुरि जोंनाथ' दायो गारिया रानिंआवनो दंबाय थायो गारि सानिफ्रायनो लागासिनो दं ब्लगखौ थ' लोगोफोर लोगोफोर दायो जोङो उदालगुरि लोगोफोर उदालगुरियाव साना जानोसै साना बनासन दादा बरिया ভালকে এইটো দিবি হা এইটো দিবি কেঁচা বুট আছে না কেঁচা বুট দিবি साना लानि साना जानोसै बरियानो गारि गाखो मेंबाय गुमै मालासो थाइबें बेसेबां बिदों 40 टाका 20 टाका इमान दाम ना दाम बारिबाय दंफां थैदोंना ओमफ्राय लोगोफोर उदालगुरियाव मालपुवा जाबाय साना लाबाय दायो थांफिनसै रेडि गारियाथ' जोंना डेन्जारखा नै गारिया उदालगुरियावहाय मालपुवा जाबाय मालपुवा जाबाय साना लाबाय दायो थांफिनो रेडि खाजा साहा लोंगासिनो दं दाबो फैयाखै गारियाव जागोनसै लोगोफोर बरियाखा माने जिरायग्राया बिसिनाखा नालाय थक्था बखानो नालाय बेयावनो उन्दुदोंमोन नालाय बेयावनो उन्दु फैदों आरोना ओमफ्राय सानाखौ जानोसै दायो एसे नै साना बुट गोथां लादों मजा बुट गोथांजों ओमफ्राय बादाम एसे होबाय आरोना संख्रिया एसे खम जाबाय संख्रिखौ एसे खम होबाय दखानिया दायो जोङो थांसै डिमाकुसि जोंना गारिया खारलायबाय दायो आरामनो जोंना बिन्दास जिराय जालांबायल' थानांगौ आरोना लोगोफोर बुट गोथांजों बादाम ओमफ्राय नै थाइबें लाबाय दा खाजि लगायना जानो बानलुबो लाखाबाय ओमफ्राय मैगंबो लाखाबाय दा बादामजों बुट गोथांखौ जागासिनो दं बिन्दास जोंना जिराय थांनांगौ आरोना लोगोफोर बरिया जोंनिया मजाखा 6 hours later मोनालायबाय लोगोफोर फैनायावनो मोनालायबाय नै डिमाकुसि मोनबाय जोङो दायो डिमाकुसि टाउन फैनायावनो मोनालायबाय ओमफ्राय लोगोफोर दायो मोनफैबाय डिमाकुसि फैनायावनो मोनालायबाय आरोना हर जालायबाय 8टायानो जाबाय लोगोफोर टाइमा मोनालायबाय आरोना लोगोफोर होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगाबो बेखिनियानोमोन सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि